लोगोफोर थांनो जालायबाय आं दा ड्रेसफोरखौ प्रेस खालामदो आरो एसे गस्लाफोरखौ एसे प्रेस खालामनानै लाना आंनि प्रेस खालामबाय एसे माबा आरो मोजां बेगाव सोनायाव इमान दिन लोगोसेयाव थाबाय लोगोफोर ज' थानानै हारसिं थानो गोनांबा एसे गोसोआ दुखु नाङो आरो ट्रेक सुटआलाय मिया लामने नोङो मिया नैलै बुरिया मामा रुटि इमा दाउ रोसि ना अमा बेदर गासैखौबो रेडी पैकिंग पहले बाबायाबो रेडी दोननो थांगारने है क्या कर रहा है यार लोगोफोर थांनो जालायबाय फैदोंमोनल'सो खारलायबाय नै जानो गारने रेडी एकदम टिफिनाव सोनानै मोनसे बेग जानाय बेग आरो मोनसे ट्रलि बेग मोनसे अनलि जानायल' जाबाय दे थाखोना मारिदो बाबाया दोननो थांगोन आंखौ बाबाया स्टेसनाव लासो दोननो थांगोन इसोरखौ स्टेसनाव लासो लांफाया दोननो थाखाय लांबा आरो बाय इमोसनेल टाइप खालामनाय ना टेनसनसो जायो बेनि थाखाय लाङा बिसोरखौ न'आवनो गारनानै थांगोन लोगोफोर स्टेसनाव लासो लांबा लोगोफोर बाय बोरैबा गावबो इमोसनेल जायोना बिसोरबो इमोसनेल जाबा बाय एसे गाज्रि नाङो आरो बेनि थाखाय लांफाया न'आवनो दोननानै थांगोन न'आवनो मोजां माथो होननानै बास स्टेसनाव लासैलाय बेकार मानो लांनो एकदम आङो बुंबाय थादों नाङा एख' हरनानै टिफिनाव आखाम बेदर मायबा मायबि सोसोना हरदो दा मा आखाम बेदर सोसोना हरबा माबालै आरो स्टेसनाव माने ट्रेनाव जानो बोरैबा नाङो आरो हारसिंनो लोगो थाबा फेमिलि थाबाथाय जेबो नङा हारसिंनो बोरैबा नाङो दा थेवबो सोना होदो दा लांनांसिगोन आरो मोननैसो बाय अबे मा आरो इबो गाबोननि थाखाय बेखौ सिङाव दोन होमबा सबसे सिङाव सोदो आखाइ हुगार नांगोन नायखो साइकेल आइ बांगाल हलो सोना ला पानी का एक बोतल दे दो यार पानी का बोतल रख देंगे माबा लोंनो स्प्राइट लोंनो स्प्राइट लोङा आखाम जाखांना लोङो जानायल' जानायानो बिराद गिलिर जाबाय फायनायावबोथ' लाबोफिननांगोन बेखिनिया टिफिनखौ लांनो थाखाय लाबोफिननांगोन मिठाइ सोना लाना फै दोखो मिठाइ सोना लाना फै ये बात सही बोला दोखो मिठाइफोरखौ काजु बर्फिफोरखौ अनलि मिठाइ से लेके आऊं अच्छा आइडिया इखौ लांलायानो ओंखामदो जानोसै लोगोफोर बरिं थांबाय था हारसिंनो बालु थांनोथ' बादो हारसिं नाथाय गोदान पस्टिं जादोंना गोदान इउनिटआव थांनांगोन दा जइन जानांगोन बेयाव जइन जानायनि उनाव क्वार्टारनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन क्वार्टार मोननायनि उनावसो थांनो हागोन नांलायालै मा नुदो मा जागोन बेयाव खिनाखौ पेकिं खालामनाय जि सोना दोन आं इस्टाबा जागोन सारिता 20 बाय पेपाराव मटकायनानै इदिनो साइड होबाय ओइले सासे आरो माबा फिथा नांलायालै इमान जाबा मा जानो मानसिया हारसिं इबे मा मिथिबाय थान्दा जाबा बोरैबा जायोलै क्या बेटा बिथां आया मु थांगो थ' लोगोफोर ओइलाय बुरिया आं लायाबाबो जबरदस्ति आरो बिदिनो आरो आयाबो बिबो खालि जानाय जासिग्लुंबाय थायो ला नाङाबाबो माबा आरो मा फिथा इयो एन्थाब फिथा ना एन्थाब फिथा सोना लायबाय बेगाव आंनि जायगायानो गैला नै बेगा बुदांदां जाबाय लोगोफोर मेन लायाखैनो मेन बुस्थु लानांगौ दा दै लानांगौ दै इदिनो प्लास्टिक गैया मुझे लाना ना फै हिसाब मुझे हाँ बेटा ए लगेगा हाथ में मन्ने खा टाइट खा ए हाथ में लग जाएगा अरे बेटा हाथ में लग जाएगा ऐसा मत करो यार हाथ में लग जाएगा ऐसा मत करो बढ़िया जाता किन्तु फिथाया पापा जा रहा है हमको छोड़ के क्यों जा रहा है पापा यार नहीं मन एक्टिंग की आज मजा
आसु मोजाना नुवन मोदी फायनाङा होनदो पापाया थांसिनखो गाम नखादोलै अरे रोम मत यार हेलीकॉप्टर कैसे लाएगा फायनाङा होनदोलै गावखौनो और पापा पापा तो मेरे लिए वो करना जाके है रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर लेके आएगा ना क्यों आ रहा है गाइस पापा वो कार जाने वाला है और तुम्हारे लिए हेलीकॉप्टर लाने वाला हाँ ये रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर मिलने वाला है मुसुदो बेगाव अब कौन घूमने लेके जा पाएगा अब घुमाने कौन लेके जाएगा हमको रोंगिया में खैराबारी में डांस करते हैं ऐसे किसे नों खालामदों नों खालामनो नागिरदों खालामदों जन नों खालामनो नागिरदों दिखा किसे किया था ऐसे अजान जाना तो जाएगा नहीं हमसे 탕 사비 돼 사비 모자미 탕 ना फोन भी कितना हो गया 3 4 हाँ बेटा मैं ले लिया जाता हूँ 탕내가 내 손에 랑 ओके रुको 파파야를 ओके बेटा 봐봐는 माय हार्ट मुझे बहुत याद आएगी नहीं सोचना मैं आऊँगा जल्दी आऊँगा ना हेलीकॉप्टर लेके आऊँगा ठीक है हेलीकॉप्टर नहीं रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर ये देखो बेटा लव यू पापा लव यू मिस यू रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर लेके आना ओके ये देखो मामा ने दे दिया चलो इसको बैग में रख देता हूँ तुम्हारा दिया हुआ फूल हाँ 지난해 마가 오르반 잡아요 아이 프로 마가 오르반 हाय वाह 아니 내 사비야 줘 그래 Dengar deh, ibu sudah mendak deh. Ini kalau sudah yang hazardnya deh. बाय माय हार्ट Apa lama tuh suka suka. याद आएगी 파팔로 탕비 오르장 모시고 मुझे बहुत याद आएगा बेटा हाँ बहुत याद आएगी मुझे बाय भी बाय मैं आऊँगा जल्दी ठीक है तुम मेरे रिमोट कंट्रोल हेलीकॉप्टर लेके आना जरूर लाऊंगा माय डियर बात हमेशा याद रखना ओके बाय बाय अबू Bye. बाय माय डियर बाय Bye. Miss you papa. मिस यू याद करेंगे हाँ मैं भी बहुत याद करूँगा बाय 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 कोरोना नहीं हंसते रहना Ih, चला ही गया लो. 탕 내가 되는